ಆಯ್ತು. हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बिबार अफिसियेल गोथारै बरायफिननानै लाबोबाय। नोंथांमोननि सिगाङाव बेसेबा गोबाव जाबायमोन आरोना भिडिअ लाबोयैया, मानोना आंहा मबाइल गैयामोन, प्रब्लेममोन मबाइलनि। ओमफ्राय आं दा मबाइलखौ गोदान लाबाय आरो नोंथांमोननि सिगाङाव एबार भिडिअ लाबोफिनबाय थानो नाजासिगोन। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे इन्टारेस्ट भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना नायलांदो, नायनानै इन्टारेस्ट लादो। आंबो नोंथांमोननि सिगाङाव जाहाथे बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोफिनबाय थानो हायो, आं बेखौनो आसा खालामो आरो नोंथांमोनखौ। A few moments later. Hi guys, नोंथांमोनखौ बरायफिनबावबाय। नै जों दा होगासिनो सालायनाया, नै दां दां दुं दां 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 दां, लामाफ्रा नुवाखै मासि गालाजोबनाय, थेवबो जों थांगासिनो। नै दारागाव थुक्राझार, थुक्राझार। बेसेबा गोबाव जाबायमोन लोगोफोर भिडिअ लाबोयैया, दिनै गोसो जानानै होबोलाबायफिनलायबाय मोनसे। बे लाबोनाय। बेलाबो बरिया गाबखायो जोंना। बाइकआनो हेभिखा, सुपार बाइक नालाय। नुवाखै नै बाइकआ जोंना, बाइक लामाफ्रा नुवाखै, एकदमबारे मैदेर फैग्रासो दासिमबो। वा गोथां होबाय होबाय, बारखोला बारखोलि सौफैबाय। बबेजों थांनांगौ? सिदा थांलै। 2,000 years later. Hello guys, एकदमबारे दालाङाव दंफैयो जों, आइफवालि दालाङाव। जों दा बाव गाखोगोन गोजौआव, गोजौआव। एसे बावबानो। ब्रह्मनजों गाखोबाय, नै गाखोबाय, गोजौआव बुरखोबाय। रनजों। दावखोबाय नै गोजौआव होबाय जोंना फंबाय। आंबो गाखोनि र', मारै मोनो गाखोना, गोसोखौ फिल खालामनि एसे। वा वा, आदै अरलाबायलै। वा वा, जों दा गोजौआव फैबाय नै लोगोफोर, गोजौआव दालां बेयो आइफवालि ब्रिज, हाग्रामा ब्रिज ना मा ब्रिज होनो बेखौ। एफा गोजानसो जाहैबाय नै। जों दा फैबाय बाव। सोरबाफोर शुटिं खालामनोबा हिट जागोन, गुन्दाफोर बुलायनाय मानाय लानोबा बाव। जाय जाय लाफैनो गोसो लाफैनो हागोन। नैबे बानायगासिनो आरोना, नैबे नै ससे जाबाय, औरैबो औरैबो ससे जाबाय। मोजां नुथारो माथो नै जोंना लानो थाबायो। भिउ बियो सानजौफुनि भिउ, 12था जाहां जाहांनि। जों दा थान्दा थान्दासो बेरायदों, माने गोजां बोथोर हाबायना, बोथोरा थान्दा जाबाय। सान्दुंबो नांगौ जाहैबाय। नै बेसेबा गोजौ आरो बे दालाङा, ओमफ्राय जों गोजौआव गाखोलायबाय। बारबालाय सानना लादो। मा जायो, फैयै फैयै फैनानै जोबथा फैबाय। नैबाव जों ओंखारफिननांसिगोनसो आरो लोगोफोर नै। लामायानो जोबथानासो होबाय। जोबथानानैसो होबाय, लामायानो गैला, नागिरबा मोनला जों। जेरै फिल्मफोराव नुयो गुगालाबायनाय। औ। जाबाय, बे हाजोआबो देखायहरनो सानदों, देखायहरदो। नै जा मोजां भिउ आरोना, दैलामबारि बियो। आइफवालियाव दंफैयो जोङो दा। सोर सोर मिथियो आइफवालिखौ कमेन्ट खालाम। आयु, एनाकन्दाफोरसो दं नामा? निकल लौड़े, पहली फुर्सत में निकल। बाइकआ नै जोंना बेजों फैदों, सुपार स्टार सुपार बाइक। हो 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 हो, गाना हो। नै जोंना बुस्थुफ्रा होबाय होबाय एम सुपार स्टार। जों दा नै राइडआव ओंखारबाय, राइडआव राइडआव। एबारा जोंना पाइलटआ डेन्जारखा, ड्राइभारखौबो देखायरा। होबाय जों होबाय। गिनायालै। लोगोफोर, भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना। नोंथांमोना नायनानै इन्टारेस्टेड मोनदोंबा। चेनेलखौ साबसक्राइब आरो लाइक खालामनानै होलांदो। बेनोसै आरोना, गोजोन्थों।